थुदो आफा लाबोबायमोन नोंहामजोखौ मन्दिराव हाबा खालामनानै मा हाबाब फिसा बेफोरखौ दानो मानो सानखो हा औ आफा सुदेम बैसोआनो जाथ'वाखै नोंहा दासो 14 बोसोर बेफोरखौ दानो मानो सानखो नोम्फाजों आंजों जानो गैयाब्लाबो नोंखौ जों सामफ्रामबो हाजिरा मावनानैब्लाबो रुम भारा दोनहरदोंमोन सासेल' फिसाला जोंनि मान सन्मान लाखिगोन होननानै नोंखौ लाना बेसे सिमां दंमोन उन्दै बैसोआवनो हाबा जानानै बेसे खस्थ' मोनदों नुवाखै जोंखौ हे इसोर सुदेम आरो बिहामजो दे नोंसोर सानैनि गोसोआ गोरोबलायबायब्ला जेबो नंला संसारखौ गोरोबलायनानै जालांब्लानो जाबाय दे नोमाखौ एसे सन्मान लादो आरो नोमाखौ सन्मान लाखांनानै बिहामजोखौ न'सिङाव लांदो थां फिसा जै जाथों फिसाफोर दे फिसाफोर आलो गोजोन रायजो जालांनो हाथों बिमा थौ न'सिङाव थौ फिसाफोरनो एसे जानाय लोंनाय बानायना होदो मेंबोबाय बिसोर थौ बिमा थौ आदैनो आं फनाव मा होननानै खोन्थाहरबावनो हेलौ आदै सनिया आंजों रुमाव गैला सुदेमजों मन्दिराव हाबा जाहैबायनो मा सोर सुदेम आरो बबेनि हाजो सेरनि खमाबारि गामिनि दत्त खाख्लारिनि फिसालाजोंनो बिमा ओइ बिमा बहा थांखो बेलाय आयंआ न'आव गैया आरो आं नोंनो आयं बोराया बिसोर होदों माखौबा जा रागा जोंखादों र' आयं ओं ससे आयं ओं मानोबा लेंहरलायखो बोरायाबा मा जालायखो बिफा मासो होनदों नों बिमा हनै नोंसासो मोजाङा हस्टेलाव थाहैनाया हाजो गुदिनि सोरबा दत्त खाख्लारि फिसालाजों हाबा मन्दिराव हाबा जाहैबायनो हाबाब फिसा हिनजाव मानो बिदि खालामलांखो बिनाय मानि सासेल' फिसा होनना होजोबोमोन एसे हरोमोन आं लाजिनायासो जाथारला बिमा हस्टेलाव थाहैनाया मेट्रिक फाइनाल होनो थाहैनाया बैसोआबोथ' जायाखै बेना 15 बोसोरल'सो जादों आंखौ जाबायदि मानहानि खालामलांबाय आंनि फिसा नंला बियो आंनि न'खराव दागा फैथोंसै बियो दिनैनिफ्राय बिमा मा जाबावगोनलै लोगोफोर माथो बेंगालर चेन्नाइबो थांनो हाला औलै गामियारियावबो हाजिराखौनो मोननो थांलालै मा सुनिलै बे कर'नाया नंगौना नङा फोथायनो गोब्राब मोनबायलां
ओइ फाग्ला माखौ गल'ल' नाहरखो नोंसिना हरब्रा इथिंजाय हनै बेखौनो लानोसै लोगो दे लादो दे ए माथो सिख्लाफोरसो थ' लोगोफोर नायनि नोंसिनि बे खान्दा गाननायानो जोंखौ गोमोदों देहा सोलेर मेवग्लिहोजोब्बाय ए नंगौ आदामोन ए माथो देवबारि मोनसे गरम बोथोरखायसो गानदोंहाय जों रुमनिफ्रायसो फैदों नालाय ए नंगौ माब्लाबानो सिख्ला देरजोबथारबाय रुमावबो थानो होला गासिखौबो थिनहरजोब्बाय कर'नानि थाखायनो बेखायनो जों फैनो गोनां जाबाय आरो बे कर'नायानो जाजोबसिगोनलै देवबारि अनोबा नाम्बारखौ लांदोब्रा न' आदा होनब्लालाय लादो 9145666123 बेनो आदा दे बिदिब्लालाय आदामोन गरमथारबो जों थांसै दे थांलायदो सिस्टारमोन दे ओइ आदा एबारबा हले पार्टि जानांलै नाम्बारखौलै मोनखाबाय टेनसन गैयालै टेनसन गैया थ' होनबालाय थांसै बिमा दे बिहामजोआ फैसा हरदो आरो ओंखाम ओंख्रिफ्रा थाब जगार खालामनो होदो आंहा दुब्लियाव थांथारनांगौ दुब्लियाव मेरला खामानि दङ फैसा हरदो दे बिमा मा जाबावगोनलै बिमा संसार जानायालाय बिजों फैमाल गासिबो फैमाल जोंनि सिमां सुजुनायफ्रा हाजिरा थांथारनांगौ आंहा हनै सानानै बेसेबांबा गोजौ जालायलांबाय आरो फिसायाबोथ' हाजिरा थांथारनांगौ मा जाबावगोनसै दे फैजादो खाफालानो जोंना बिदिनोसै बिफा माथो खालामबावनो आफि सिखारद' सान ओंखारलायबाय थाबबो सिखारा हालेवनो थांनांगौ थांगौ आयै आं मानो गाब्र'ना लाखो आइ आफानि खोथाखौबो मानियासै आं Anjali ayong, saya labudo. लाङो आयं Labu. सासे आयं सनिया फिसा नों हस्टेलाव थानानै लेखाखौ मोजां फराय आंनि मान सनमान दं न'खरनि मान सनमान दं आरो ओनसोलनिबो मान सनमान दं हनै नोंथांखौ नुवाखै नोंथां बायदि गिदिर गोलाव जानो नाजा जागोन पापा आंथ' नाजागासिनो दंना आरे पापा आंनोथ' मेट्रिक पास जाबा स्कुटि गोदान नांखागोन होगोन दे आइ जागोन आइ नों रिजाल्टखौल' मोजां खालामनो नाजा आं होगोन प्रमिस पापा आरो मामा आरो दादि आरो आं लाखिनो हायाबा आं बे न'खराव थैजासिम आगान होफैया दे हामबाय दे बिमा थां ओंखामफ्रा जगार बानायहैदो आंबो बेलेगाव थांनांगौ दं नै आयं कापफ्रा लांफैदो आरो ओंखामफ्रा जगार खालामदो आयं बाजै ओंखाराखै नामा टाइमा जाबाय ए आगै ओंखारबाय नै आंबो ओंखारबाय थु थांसै ओइ बस माथो हनै रितु मोनसो थौ ए माथो बाजै आरो रितुफ्रा बबाव थांनो
जों बैयाव लब्रा माहाजोननाव हाजिरा मावनो थांनो। रितु बिदिसो नोंनिया कन्डिसना थौ बिदिब्ला दिनैनो आंजों आलो गोजोन संसार जाहोगोन आं नोंखौ। आखाइ हगार। सोमाबायसो नों आंखौ माखौ मोखां नायखो बोदो थौ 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 हगार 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 हगारनांदों जोंखौ हगार। बहा गुनो नोंलाय दिनै सना? हगार गुन्दाफोर जोंखौ मा खालामनो सानदों? मा खालामनोल' सना नोंखौ दिनै जिफ्ले होजोबगोन आङो। मोसौ दामग्राफोर नोंसोर बिसोरखौ मा खालामदों? हगार जल्दि बिसोरखौ। सोर नोङो मुर्ख थिफुला लानो जोंनि खाना जानो नागिरनायाव मानि डिस्टार्ब बेलाय? बेखौ दख'ना गानलायनायखौ होखा। सफारि माने बेखौ हो बेखौ हाब मासे हासुनो ओंखारखोरा गावनो हासुलांसैलां राव गैया माथो। बेवलाय मा जादोंब्रा सोरबा बुलायदोंसो नामा? हाया माथो सुदेमसो सिखार या सोर माबा खेबसे लावजोबबाय नामा नोंसोर? मुर्ख साब फांलाब आंजों बुलायनो फैदों नोङो बुरबक। गोहो दंबा खनसेल' दांनानै नाय। साला मोसौफोर नोंसोर थांनानै आं बुलायनांगौ नामा? बेखौ लंपेन्ट संबाय खुजब। फाग्लाफोरखौ होथार पाप्सफोरखौ होथार। बुरबक होदो बेखौ मा नायबाय थाखो? माथो थैजोब्बायसो साला कुकुरखौ। हाया माथो होजाजोब्बायसोलाय मा जाबोनाव गोलैथारदों? माबा मोनसे खायदा बायनांसिगोन बेखौ माबा जानाय नंला। सुदेम सिखारदो आगै सुदेम सिखारदो।